12 तारिखो सिनी जे आस्तगोलो मास गेदरिंग गेदरिंग मास गेदरिंग टू सिनी ताखु मोजेस देबबर्मा हेजामारा आमसाइनि बेलफां गामिनि बो एक्सिडेन्ट नङै बरा माने लांमा चखागिन ओमफ्राय बिनि फेमिलि न सिनि पिप्रानि चेयारमेन एबा सिनि बुबाग्रा बो हाइनाय टिका ताई सिनि जिटिएडि सिनि हनरेबल सीएम सिनि सार पूर्ण चंद्र जमातिया ताई डेपुटी सीएम सिनि सार अनिमेश देबबर्मा ताई हाइके न सिनि बंग ईएम एमडीसी ताई ताबु अजरावो बंनि लगी बिनि बिहि दङ बिनि लगी फाइमान जाथागे सिनि सिमना तमाकारिनि एमडीसी सिनि MLA सिमनानि ताई गोबांमा YTF नि लिडार्स टिप्रामतनि लिडार्स TWF नि लिडार्स दबो फाइ बिनि जों ताइसा बिनि कन्डोलेन्स सार्भिस बिनि बनसजों हेन्ड टू हेन्ड बिनि फेमिलिनि बागै चेक काइसा 1 लाख नि चेक याफोर फैके ते सादे सादे बिन चराइनाबो जों मियानि सालनो खुंपुया गिदिनो एडमिशन खाइरिका ताई ताबो बुसकांनि सालबो बिनि फेमिलियो जे नांमानि सुबाचु सिनि बुबाग्रानि लिडारशिप नि बिसिंतै सिनि एडीसी गभर्नमेन्ट नि यांतै जों खाइथानाय बुसकांनि साल ताई बिनि बागै जे बिनि बिहिंनि बागैबो सिनि डेपुटी सीएम बो कांग्रेस लांजाक बिनि बान्था काइसा जब बर जाकनाय बुसकां साल हामबाय